उन्दैखौबो रोंदों होनो एरायनाय होनदों होमबा बोरैबा सिदा जायोना नैयावबा नङा गारजोब्बाय दैखौ दे गायखां दा मा आम जानोसै दा हाया हाबनाय ना मानाय ओइखौ सुदोंसो आङो दै गुसुद्राय जायो गुदुं लगाय दै दुंसै रायावनो लाव जागोन ना बैखौ लाद्रासो जागोन नामा बेलाय माथो थौगोन दालाय गथाद्राय जासिगोन ना ओइ बोराय ओइ जानि बोरायनि फिसाजोआबो होयोनो सम सम माखौ ओमफ्राय दलों आंनो थंगा खुरै नागिरबाय बेसे बोसोर बैसो जाखो नोङा इयो हिनजावसाजो उन्दैया मामिनि देरसिना सोरनिया ओइ गथ'खौ सिख्ला खावसे होग्राया अ इनो होयो सम सम होयोनो सोरनो होबाय थाखायो खोमा होमबा होयो होमबा बिराद दामखा आंबो सम सम होयो गायखेरबो होयो आरो मोनसेया मामोनलाय मा ओइ मा गस्लाया सिजोबबाय मा बुस्थु सिरालिस सेरेलेस गावसना थिग माइसुम देर खर' ओइ इदि थुब्र'यो नामा एसे हेल' गसं नै इनै इ लखबजोबनो नागिरो लोंहोदे र' मामिखौ नुदों फेन गाननांगौ सोरबा लाइक होनानै थांबाय लासै लों दे लासै मिथिं गुगोन सिरिलिसखौनोथ' होनांगौमोन हेल' जोहाबो नै गस्लायाव नों खोलैबायानो दा माखौ मा मिथि गुगोन सना खुरैयावसो लोंनो सामसजों जाया माथा है गन्थं सन्थं हाबो मा सना खुरैजों होनो होयो मा मिथिगुयोना नों खुरैयाव लोंनो रोङा खोमा मा र' सामसजों लोंगोन सामसजों जागोन दे मा नों लोंनो रोंथ'वाना गस्लाया ओइ नै ओमफ्राय मासेया बोरो दाउआ सोर सोर फैदो लाइक कमेन्ट साबसक्राइब अननानै नामा जोंहा मामिन दङ जा मामिया नै मेथाइ जादो बेयावनो दं प्लास्टिकआव बाल्थिङाव एसे गारना होफै दाउनो रमा खुरैजों लोङालै मिथिगुयो दै एसे लोंनो नामा गि गि होननाया ग्रि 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 जानो दाउखौ खोनसै दे गस्ला गांसे लाबोफा मामिनो इयो सिजोबसिगोन बेखायनो बेखौ खाना होनांगौमोन
हेल' डाबल लाइक जाबाय लोंगोन खुरैजों लोंगोन ना बामनो र' लासै लोंदे सना गन्थंआव हाबनो नागिरो मा एसे बोसोनानो गन्थंआव हाबो इयावनोथ' बुजियो ओइ नैलै आं नुहुरासै मा गोलैजोबो सना इजोंबा ओइ अखा हाबा थांगोन अखा हाबा थांगोन साथा लानो सिरि लैसा बायदियानो दा साजु माबा माबि होनो नों रायग्रायाखैमोनलै नुदों केमेरा धुला जायाबा आंहानि आखाइखौसो नुदों हाहानो एनो बिनि हुरा जाथारनाय दाना हस्ला लागानो गाबोनखौ लानानै फिसा फिसाखौ खेला होनो खागज दा इसोर मोनखाबाय माथो फुजाहालागै फानहैगोन लोखिखौ सोनाबायनो बबाव सिनेमा नायजागोनलाय दा नायनो मोनबाय फुजायाव मामिनो फुथुला मोसानायखौ गाबोननिफ्राय फुजा खालि लोकेसन कल फैदों फुङाव फुजानि सानसे सिगांनोलाय ओमफ्राय आइखौ दोनलांनोसो जों फुजा बायबा बिजनि फुजाखौ खनसे बेरायना फैनोसै दाबो ना गस्लाखौ Hey. दख'नाया थाब गुरैबा रानगौमोन औवा दुदों गाबोन फुजाया जालाय सोरसो माबा बेखिनिखौ लांनानै डाइरेक्ट माबानो लांनो फैला लांनो फैला माबायाव फाननांगोन आरो सारिस'नि बारियाव जमानो खालामनानै बिसाव बायदोंमोन 50, 60, 70, 80 300 होनबा माबासो हरबानो जायोना 890 दिनै मासनि फैनायखौ 420 दसबासो जागोन ना 20 4
Đây cái lò vừa sắp được. Next week ওরা দৌড়া খেলা Te kolay posla kasi. Nagposla yung smoker. Okay, ding, guys, man. Oka file bên này rất nào. Oka hết đây. Chắc sợ oka file. Di bawah ding deh. Tup. Nah, mas, posla kan selain sana, mas. Oka. Dia sana. Kalau posla kan mas. Ini tahu ama? Ini lah. Ini pergi. Ini pak. Pak. Ini tahu kena lah ini. Ini. Olika sönüse, cycle sönüse. Posla kan ada lewat sana kok. Kiu kalar. Nào. Kami na ke mobil. Mana mo, Mana mo sana. Nên nó mai mình sẽ không được nắng mình. Tup. Mana mo di? Mana mo? Malah kan ya. Lebih sabar. Hah? Badan apa? Này
ada. Chết rồi đó, xin làm đầu à? Đầu cái thân chết. Ay, sumastab. Này, đầu hệ đầu lệ. Đây là phải được, đây còn được không ạ? Ay, serba tang. Ini mah. Ayo, dan. Nah, dia mak tangan. Oh, malah suka kan. Betul. Dah. Nih, asan ku kana? Hello guys, man. Ini mana leh? Ini, mami. Hello guys, man. Like, comment, subscribe, please, nama. Hello guys, man. Like, comment, subscribe, please. Hello guys, man. Like, comment, subscribe, please, nama. Ikut saya na. Tanda, cool, oka hadeng. Tanda, cool, oka hadeng. Tanda, oka hadeng, nama. Tanda, oka hadeng. Ikut ya, plastik sih. Ikut ya, Mas. Jauh. Ini kasus begini ya. Gaz var. Yaşadım. İyi. Tamam. Gaz garam था. Gemar. Ini bariku. Banyak tambah. Ini sudah.
ถูกเนาะมาเอ้ยเคลียร์เนาะมันอะไรมาเรียay di ko bagang ko na ko Bom. ay manila guding na madali Đi. Lên lên lên. man raw ba ko men ora Sao mà không còn làm hại? Mai là lột thẳng. galing ede ay tingo di mabulan la Mẹ. galing de Jangan saja maha rasul saja. Ano ba ito? Kasama. Saja maha rasul. Sting. Kaya masa sting. इशारा ना भी बोल रहे हैं ये सुबह थोड़ा और galing de ko pa दे रुने खदा ले मैं रहूं ना रुने किसके जाना मैं ले जाने भी तो नहीं दूंगी gilang ko pa masih lagi mai đó nó đang lấy có gì đâu chưa thấy ikrar đọc thật đấy
बिसोरबो माइरंखौल' जायो जाबाय ओइ न'आव थानायफोरा गाबोन होनानै गामियाव न'आव गैला जाबाय नोंबो होनोबा होबायानो थायो नोंबो दांनो गारगोन इनै जाया जाया इना सोनायल' दोनदो इनै जाखायाबो ना इ खुगायाव सोनायल' हो दाउआबो हरदों हो राय होनदों इसोर अरग्राया सैसिगोन ना माबा ओइ खेंख्रिखौ लाबोनाय खेंख्रिखौ माजों गेलेयो खेंख्रिं दं बस दं हासान दं गोदो नोंसोर पेन लाबो यो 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 न'से लाइटआ नांफैदोंलै न'गाल' फोजोबफिन बाथामसो नागिरदों बिमाजों इ माइरं kok đồ phân thâu kok oh bila yang nama dan kita iya masih Aran enggak makan deh. Itu begini, mantap banget. Maya moto moto mojo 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 Hah?
Ho ấy thằng mấy này đi đi lao vào nó siêu gần ná mà hả lao vào nó siêu gần ná mà cái này cho mình là làm mau à này 옳지 này này 모두 하수바 cái này để cái tàu bút ít cái này là đúng là gần rồi cái này đẹp rồi cái cái đấy được không cái nào dễ mình đấy không ạ mana referner lah chân sih dùng nè thế